सानसेखालि नों आंखौ नुबा लामायाव हां सानसेखालि नों आंखौ नुबा लामायाव हां अदायानो सिगाङाव फायहि नों गोराव मासे थिबा आंखे मालाय हरलाय नुखाबो नों आंखे हरनि दाय साथ्रायलाय नुरदसेहि थिबा मालाय हांगारलाय नुखाबो नों आंखे वायथायलाय नुरदसेहि थिबा बुक्रावखे खोनाहि आं खाजालाबामु बुक्रावखे खोनाहि आं बावलाबामु आंनि हाबसाव मोजां दावनांसि दिनै नों बुबासांखे ब्लावहि बुक्राव रियाबाबुथुखे ब्लावहि दिनै नों याहनफिन खालाव दिनै नों बुफां बेदब गावबालाय गावलांखालाव फायनां नेनि हाबो सानसेदे बुबासाय फायनां नेनि हाबो सानसेदे बुबासाय आंनि हामजाव माखे मोनसे फिनमानि नेनि हाबो सफाय मासे सानसेदे बुबासाय आं खा दुखु नांबालायनि नोंबो सानसेदे नां मासे अखालि बुजिनां अखालि थरमायनां बेनि खासादो नों दिनै याहनफिनखाबो सानसेदे आंनि हामजाव माखे वायसुहि नोंबो मथि खालायफिन मासे।